जोंनि ओनसोल बिन्नाखाता मौजायाव बा बिन्नाखाता दालाइसा एबसुनि सिङाव थानाय बे बिन्नाखाता जायगायावनो बिन्नाखाता एमइ स्कुलनि बे फोथाराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद गसाइगाव दख'रा बिथांमोना मोनसे हारिमुनि मावबादा जे लादों। बेयो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों। देरफुबाय थानाय लाइमोन बिनानावमोन फंबायमोनखौहाय दिनै बर' हारिमुनि बर' मोसानायनि बर' दामजुनि सायाव बिथांमोना जे मोनसे मावबादा लानानै बिथांमोनखौहाय फोरोंलांनो नागिरदों। बियो जोबोद बाख्नायथाव जादों आरो बेखौ जे बिन्नाखातायाव लाफैदों जे बिन्नाखातायाव उस्ताद कामिनी कुमार नार्जारिया जोनोम जादों। बे जे बिन्नाखातायाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ जोनोम जादों। जे बिन्नाखातानि खाथियावनो जोंहा दारेन्द्रनाथ बसुमतारी जोनोम जादों। काली कुमार लाहारी जोनोम जादों। प्रमद चन्द्र ब्रह्म जोनोम जादों। दा बेबायदिनो गोबां बर'फोरनि आइकन्सफोर बिन्नाखाता मौजायाव जोनोम मोन्दों। जेरै रन्जित शेखर मुसाहारि, भास्कर मुसाहारि बिथांमोन जोनोम मोन्दों। बावहाय मनरन्जन लाहारी जोनोम मोन्दों। दा बेबायदिनो अमिय उकिल जाय बर'फोरनि प्रथम उकिलमोन बिथांमोन जोनोम मोन्दों। नङा होमबा? साथिराम बाथिराम इन्जिनियारमोन जोनोम मोन्दों। बेबायदि ओनसोलाव दिनै बे मावबादाखौ लाफैनाया जोबोद बाख्नायथाव जादों। बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजोननाय बावहरदों। रंजालि बैसागुआ फैगौ, गतिके रंजालि बैसागुनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि आं गाहाम हामलायनाय जासिहरदों। गाहाम हामलायनायजों हरनायजों लोगोसे आं खावलायहरनो लुबैदों जाहाथे जोंनि रंजालि बैसागुखौ बयबो गोजोनै खुसियै रंजायो। जाहाथे रावबो बे फोरबोआवहाय जेबो जाब्रथाय जानो गोनां जाया, जों नांलाय खमलाय जानो गोनां जाया, बुलाय सोलाय जाया। आं आनान गसाइनाव आर'ज गाबहरदों जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनो बोर सारस्रि हरथों आरो जिउआव जौगानाय लाबोथों आरो गोजोन हरथों। मोनफ्रोमबो न'खरा गोजोन सान्थि जाहाथे रायजो जानो हायो। जोङो बयबो ग्रें ग्रें रायजो जानो हायो। जोङो गियान गुन लानानै जाहाथे दावखोनो हायो। बेखौनो आं आफा इसोरनाव आर'ज गाबदों आरो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि आङो गाहाम हामलायनाय जासिहरदों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। एइचएस थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि एइचएस थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUGनि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियेल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।